ओइ नों बहा लांनो नागिरखो? न'नि सोरगिदिं बेरानि सिङाव थानानै नोंखौ हां लाख'नो हायै बायदि नुदों आं। बिनि थाखायनो नोंखौ लानानै बायजोआव एसे बेरायनानै फैनि। आंनि हाङा लाख'नो हायाखै होननानै नों माबोरै नुखो? गोबां समाव नुवाब्लाबो गोसोजों साननानै लानांगौ जायो। नाथाय न'आव गोबां खामानि गोलैसोनानै दङ। खालि खामानि दोद! हाबा जानायनि उननिफ्रायनो बिहामजो जानायनिफ्रायनो खालि खामानियावल' नांथाबबोगासिनो दं। खामानि मावनो नङाब्ला मानोथो बिहामजो जाफैदों? खामानि मावाब्लाबो आं नोंखौ अराय सम सुखि गोजोनै लाखिगोन। गारिखौ बिदि सालायो नामा? बिसोर नोंखौ मानो बेबायदि खालामनो नागिरदों? बेखौनोथ' आंबो सानस'नो हायाखिसै। जानो हागौ नोंनिफ्राय आंखौ बोखानायनि थाखाय सोरबा गाज्रि सोलो खालामदों। नंगौ नामा? थुदो गारियाव। हेल' भारा हमनाय गुन्दाफ्रा दाहालागै फोजोबस्रांखांबाय जानांगौ। अनजिमा खोनाबाय? आंबो नोंखौ राजिबजोंनो हाबा होनोसै। नोंसिनि साननाय बायदिनो जाफुंजोबसिगोन आरो आंनि साननायाबो जाफुंसिगोन। खोनाबाय आइ? नाथाय नों बै 2 कौटि रांखौल' रेडि खालामनानै दोनखादो। नों औ आं नोंनि बिहामजो फिसा। आंखौ नुनानै मानो गोमोखो? नङा मानो गोमोनांगौ जाखो? दिनै लामायाव आंखौ सोरबा लांखानो नागिरदोंमोन आयै। नाथाय नोंनि नोंसालाया जेरैबायदि बुग्लिनानै सैमाफोर बायदि दाब्रायहरदों। आहा! थांनो राजिब, नों दसे जिरायहैदो। आइया हारसिङै न'नि खामानिखौ मा मावखो? आं एसे नायनानै फैनि। नोङो आंखौ जाय गुन्दाफोरखौ हमनानै बुथारहोनो नागिरदोंमोन बिसोर आंखौ बुथारनो हायाखिसै।
आरो हानायबो नङा मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि आयै जुदि आं गोसो जानानै बे न'निफ्राय ओंखारलाङा जायखि गोहोआनो जाया मानो आंखौ बे न'निफ्राय होखारहरनो हानाय नङा आरो मोनसे बे दावहाया बिमा फिसाज्लानि दावहा नङा बे दावहाया बिखुनजो बिहामजोनिसो दावहा बे दावहायाव नों जेननांगोन बियो आंनि चेलेन्ज ओरैबादि साफुन फोगोन एसे गाबानो गाज्लियानो गोलैगोन फैथों बियो बेफोराव मोनसे साराखौ Sally, pasang mo dong. Dili sila ini sasa. थांला जोबखो बबेयाव थांनो आयंआ गाबख्रावगासिनो दङ जेबो जायाखै बियो ओरैनोसो गाबख्रावगासिनो दं नोंसोर थांनो नाङा आयंआ दि गाबख्रावगासिनो दङ नोंसोर जेबो खालामनो नाङा नोंसोर आइखौ गोदोनिफ्रायनो जोथोन लाबोबाय दिनै आंखौबो एसे जोथोन लानो होदो नोंखुनजोआ गाबख्रावगासिनो दङ नाथाय नों जेबो नाथाय गैया नोंसोरनो मिथिगौ बियो आंखौ एसेबो नायनो हाया नंगौ नोंसोर जोथोन लानो गोसोथारब्ला 1 घन्टानि उनाव फै थांदो थां आंखौबो एसे जोथोन लानो होग्रोदो जागोन जों थांसै नङा फैयाखै नों फैयागौमानि बिसोरथ' थैनो हायालायो बिसोर जाहैबाय नोंनि गलाम नोंनि होख्रावनायखौ खोनानानै बिसोर फैदोंमोन आंनो बिसोरखौ थिनहरफिनदों मानो सोरखौबा गुन्दाय लाग्रानो बुयोब्ला बेसेबां सानाय मोनो बेखौ मिथिहोनो मा होनदों नोङो आंखौ गुन्दा लागायनानै बुथारहोनो नागिरदोंमोन बेनि थाखायनो बाथरुम सिङाव साफुन होनानै आंनो बे खामानिखौ मावदोंमोन
हेल' सोर बुंदों? हो? आं दानिया मा खालामबावनांगौ? बोरैबा बे बाथ्राखौ बयबो मिथियोब्ला? बियो आंनो 7 दाननि सम होदों। बिनि उनाव नङाब्ला न'आवनो फैगोन आरो गासिबो बाथ्राखौ बयनिबो सिगाङाव खिथाजोबगोन। आइ आफा आरो राजिब न'खरनि बयबो मिथियोब्ला मा जानांगौ? ओहो, बेखौ आं जेरैखि जाया बे न'आव फैनो हानाय नङा। बाजै, मानो नों आंखौ बेबायदि नायदों? नङा नङा, जेबो नङा। नों एसेबां गोबाव बबेयाव दंहैयोमोन? बायह्रायाव। नों सानफ्रामबो मानो बायह्रायाव थांबाय थायो? अन्नानै आंनो खिन्थागोन। आं नोंनो खोन्थानो साननानै बोलोफोरादोंब्लाबो नाथाय खिन्थानो हायाखै। आं दिनै खिन्थागोन। आंहा नोंजों मोनसे गोनां खोथा दङ। खिन्थादो। खिन्थानायनि सिगां नों आंनो मोनसे खोथा होनांगोन। नों रावनोबो खिन्थाया होननानै। नों आंनि खर'आव दांनानै बुं आं रावनोबो खिन्थाया होननानै। आरो जुदि नों बोरैबा खिन्थाफ्लाङोब्ला आं गावखौनो फोजोबस्रांनानै लागोन। नङा नङा, आं रावनोबो खिन्थाया। नों दागि। बिदिब्ला आंनि रुमाव फै। हेल' आन्टी, नोंनि भारा हमनाय बे गुन्दाफोरा निजोमखौ बुथारनो हाबाय दा? हायाखिसै। मा? बिसोरो गावसोरसो उल्था बुग्लिनानै हरजादों। बिदिब्ला मा जाबावनांगौ जाखो? मामिया 1 कौटि रां चेक जगार खालामना दोनखाबायमोन नोंनि थाखाय। 1 कौटि रांनि चेक? मामिया बुंदों नों फैनानै रांखौ लांफैदो होननानै। नाथाय नोंलाय माथो जेबोखौनो खालामनो हायाखैसै। बिदिब्ला थादोंसै। मामिखौ बुंनोसै चेकखौ केन्सेल खालामफिनदोंसै। नङा नङा, आं नोंनो खोथा होदों। 7 दाननि गेजेरावनो बे हिन्जावखौ आं न'निफ्राय होखारहरथारगोन। नों आंनो 7 दाननिल' समाय होबावदो दे आइ। 7 दान सम? बेथ' जोबोद गोबावद्राय जायो। जागोन दे, नों बुंबाय जेब्ला आं राजि जाबाय। बिदिब्ला नों फैनानै चेकखौ लांफैदो। थेंक इउ आइ, थेंक इउ। मानो बाहेरायावल' थांनो? बियो थैनो थांब्लाबो आंहा जेबो अरजाया। आंथ' थैनो सानाखैमोन आयै। नोंसो थैनो खिन्थागासिनो। आं जुदि थैमारनांगौब्ला आंल' मानो? नोंबो थैफानांगोन। थुदु थांसै। नोंखौ फोथायनायाव आंहा थैग्रोनो गोनां जायोब्लाबो आंहा जेबो अजद गैया। नों थैग्रोनो मोना आन्टी। नैबे 1 कौटि रांखौ लानानै नों थांनानै थानांगोन। वाव, 1 कौटि रांनि चेकखौ लाबोबायानो खामानि जायैनि आगोलनो। एडभान्स होनाय जाबाय। 1 कौटि रांखौ आरो उनाव मोनबावगोनसो। बे 2 कौटि रांल' नङा, रांजों लोगोसे बम्बेनि 2 फ्लेटखौ मोनगोन। नोंगौ फिसा, आंनि अनसुलि फिसा, नों जोबोद साननो गोरों। आरो आंनि फिसाज्लाया खामानि गैयै, जेबो उदायै नंखाय गलाम हिन्जावखौसो हाबा खालामदों। बिब्दिनो बिनि जिउआ गासिबो थेर बेथेर बायलांजोबसिगोन।
नङा आन्टी आं मालाबा नोंनि फिसालानि खहा जानायखौ लुगैया आं बेखौल' जाजानो लुगैयो बै गाज्रि आखुनि हिन्जावआ नोंसिनि न'निफ्राय थाबैनो ओंखारलाङो आरो अब्लानो आंनि फिसाजोआ नोंनि बिहामजो जानानै थाबैनो नोंनि न'आव हाबफैगोन आरो बिनि सोलाय नों मोनबावगोन 1 कौटि रां लोगोसे बम्बेनि फ्लेटखौबो गोजोन्थों फिसा न' फिसाल' नङा नों आंखौ बिहामजो फिसा होननानै गाबज्रिनांगोन बिहामजो फिसा बिहामजो फिसाल' नङा गुड लाक बिहामजो फिसा गुड लाक बिहामजो फिसा दानिया थांनोसै बुंदो थांनोसै बिदिब्ला नङा थांनो थिनाखै खामानिखौसो मावजेननो थिनदों नंगौ बे खेबाव गिलु बालु खामानि मावनो आगान सुरनांसिगोन गुन्दाफोरजोंबो बुथारनो हायाखिसै नाथाय बेखौथ' बिस दंनानै बुथारनो हागोन बे बिसआथ' जोबोर गिलु बालु बिस थथिंसेनिफ्राय थथिंबासिम लोङोब्ला लोगो लोगो आलौनाय सानाया जागायो बोरैबा 1 घन्टानि गेजेराव वास खालामनाया जायाब्ला अब्ला बे लोंग्राखौ लाखिनाया गोब्राब जायो आरो जुदि 1 घन्टानि गेजेराव वास खालामनाय जायोब्ला लोंग्राया थांफिनगोनथ' औ थांफिनगोन नाथाय नों मानो बिसनि सोमोन्दै मिन्थिनो सानदों नङा ओरैनोसो जोंहानि साजायनाय बागानाव मासे जिबौ हाबदों बे जिबौखौ बुथारनो थाखायनो बे बिसखौ बुथुमनाय जादों नाथाय बियो जिबौ बुथारग्रा मुलि नङा बियो गिलु बालु बिससो पयजननिफ्राय नों सांग्रां जानानै थानांगौ नंगौ थारैनो पयजननिफ्राय जोङो जानगाराव थानांगौ निजोम नों आरो बे खेबाव बारग'नाय नंलिया बे बिसानो नोंखौ थैनायनि लामायाव दैथाय हरसिगोन हुनु आं नोंनि गासिबो खोथाखौ लाखिगोन नों जेब्ला आंनि मोनसे खोथाखौ लाखियो मा खोथा बाजै नों आरो दिनैनिफ्राय बे न'नि बायह्रायाव ओंखारलांनो मोनला नाथाय बाजै जेबो नाथाय गैया आं नोंनि खोथा जेबो खोनासंनो लुबैया दिनैनो दानिफ्रायनो आंनि बुंनाय बायदि सोलिनांगोन मानोना आं बे न'खरनि सासेल' बिहामजो बे न'नि सासेल' बिहामजो महराव गैया आखलाव गैया थैनो ओंखारदों दिनैनिफ्रायनो बेनि खोथाखौ खोनासंनांगोन मा नों बेनि खोथाखौ खोनासंगोन नोंनि नोम्फोरनि खोथाखौसो खोनासंगोन नों बिब्दि रावखौ मानो बुङो आयै नों आंखौ आइ गाबज्रिनो नाङा आरो मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि बिहाव बिखुनजोनि न'आव बिहामजोआ जेसेबां मोन्थाय दङ बिसिमखौल' सोलिनानै था आरो आगानसेबो बारा नङा अनुआ आंनि फिसासो बेखौ सासन खालामनांगौब्ला आं खालामगोन नों बेनि गन्थंनि गंग्रायखौ थुगारनो नाङा मेगन दं जेब्ला मालायनि गन्थंआव गुंग्राय नुयोब्ला हुगारखानांगोन गासिबो गोरोन्थियानो गन्थंनिसो आरो गन्थं गुदुङाव माबाफोर इनाय बिजिरनाय गैयै मोनामनाय हाबफैयोब्ला गन्थं खेंख्रा खालामनानै हमथेखागोन नाथाय थेवब्लाबो नंगौ बिमानि अननाय मोजां मोननायजों फिसाफोरनि खर'आ देरगाखाङो नोंबो जुदि नोंनि फिसाजोखौ अननाय बायदि आंखौबो नोंनि बिखायाव बजबनानै लानाय मोनब्ला नङा बे बिखाया अनजिमानि थाखायसो लांदां जानानै दङ नों बायदि गाहाय थाखोनि गलाम हिनजावनि थाखाय नङा आयै आं गलाम आरो गाहाय थाखोनि हिनजाव नङा नों गाहाय थाखोनि नोंसानि जाथि खुरमा बाय बाहागि गाहाय थाखोनि गलाम आयै जों गलाम नङा आरो बे सोदोबखौ खनसे बुंबावोब्ला बुंबावब्ला नों आंखौ बुदो हे गसाइ बबाव थाङा नों होननानै सोंनायखौनो आंखौ नों बुथारलायनो नागिरबाय आफा राजिब आंखौ बे न'निफ्राय गुबुन जायगायाव दोनहरदो
आरो आं बे न'आव थानो हानाय नंलिया आयै नों बेखौ मा बुंनो सानदों बेखौ आं सोंदोंल'मोन दहायनिफ्रायनो नोंनि हिनजावा न'आव गैयिखाय बहा थाङामोन होननानै बे सोंनायावनो आं हाथाय जादों बेयावनो आंखौ बुनो नागिरदों नोंनि सिगाङाव आं बाथ्रा बुंनो लाजियो मुगैयो नों बिमा नङा बिमा माहारिनि मुङाव गोसोमहांगार जेरैबायदि नंखाय बाथ्रा फान्दायनानै बुंनो हायो निजोम नोंहा एसेबां गोहो दं आइनि सिगाङाव बेबादि बाथ्रा बुंनो हायो आइखौ बुनो नागिरदों आइखौ लासि फोनांदों मा बुंदों राजिब खोमाजों जायखौ खोनादों मेगनजों जायखौ नुदों बेखौनो बुंदों आङो नों बबेयाव थाङामोन होननानै आइया सोंनो हायामोन नामा बिनि थाखायनो नों आइखौ अनु नों आंनि सिगाङाव जेबो बुंनाङा निजोम नों दानो आइनि खाथियाव खेमाबि बियो आंनाव खेमा बिनो नाङा आंनो बेखौ खेमा खालामनोसै बिहामजो फिसा नों राजिबखौल' न' सिङाव लानानै थांदो बिनि खर'खौ गुसु खालामहैदो थांदो थाङाय मानो आंनि थाखाय नांलायनो गोनां जादों आंनि खाफालानो गाज्रि थांदो थां फिसा थांनानै एसे बुरखायहैदो नङाब्ला बे आंखौ माब्लाबा फोथैगोनसो थांदो थां ओइबार